তিনি অর কিসা মা আসুকলাইমানি কারণ কেমহাই সিনি ত্রিপুরা পিপল फाउंडेशन ग्रुपनि हयते थ्री डनेशन रनानि अ कंनो सालायका गाहके जों मान लिफिलो बाहाके रलायमान अ कंनो बो सालायका गोसों ओ ताई मीटिंग अ थानानि आ कंनो बो जों सालायका आबो तो जों भिडिअ तिसालिया गोसों ताव भिडिअ किसा जों तिसे शॉर्ट के बरहनाय मेनि कारण के जों और ब्लड ग्रुप नि बो सालायका के मालि फिरना रबो सालायका के तो मीटिंग थानानि और बेबाक तंगनाय जतन थांबाया जतन बिहिक बसा या करे कामाय खलायनाय फायमाबा तिनि दुइजना खाना तीनजना हागे फनाव थांलायनाय ताइ मासा ताइ तो तिनि थांर ताइ मासा थांया ताइ मासा ओइ थानाय महयके थांनाय एनै जों सालायजा के बनाबो जों जन 20-30 तारिख गारि बारा रखनानि जे थांबाय र जतन जनाय जे थांबाय रंनि गारि बारा फंथों महराव खनै जों आसुगुइ सालायजा सालायबो बिसिं दै जतन बो बुजिखा ताइ कैसा बो सालायगा और सामतां तमो जागाव जे फायो बाक्सा थानाय थांगो के बाक्सा बा सालदाम खलायबान थांगो सानै खलायबान नगो थांगो आबो थाबान थांदि जेसपांदि जेता और जे आंबाय नुजाफाय आंतो सुरन कुमार आनि बुंगतो सुरन कुमार देबरमा आमाय बाक्सा जे सामु खलायबायने जे नुकजां फायने अ कम्पानि बा एकां बर थुमैने मीटिंग खलायो ताइ बुजोगो ग्रुप सिनर दङ बरबाय करदि जे करंजायानो करंरिवो गा सालाय हरै सिन दाकतो दा मंगल बनो बेलै हामबाय सिन दाकतो दा अमर नंनो बेलै हामबाय दा बिष्णु सरनो राजु कलय सरनो आं बेबां बुंतो आबु माबा याबो सब सालियासै जे मामा नाय सागा नागा देनो जे आबनो तो इ सालायगा जे ताइ कैसा नंगै साविनाय सामुं तांगो जागावनो फुन कक साइर वा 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 खालामरो वा सिरि खौसिम कांगे बुगे बुजाव आहिरो आं लुखा काबार तांदि नगफन वालायखा नगफन सुगलायखा गे फुन बाय कक्से बाक्सा वालानि हाव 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 कामाय तांदि सुवां नगै yang ता बेराय गारि फन एक्सिडेंट फायगलां थानाय थुबाय कलां थानाय एके फेरायफा कलां थानाय आमाय तांथों तसो तांथों इसनो जों सुरियो तसो तांथों हनै जों आसुगै सालायखौ जतन आनिसे अकराबो दङ आनि साक सालायबो दङ जतबन सालायमान बिसिङाव इ आ हनैने जों बुजिलायजा हागे सालायनो जों भिडिअ रहनाय ओरैनो गायसे भिडिअ मा सानामो हर काहाम आसुनो सिनि सार संनो मैडम संनो नंनो बेले बेले हर काहाम ताइ सानजा काहाम पाइफ्लाया इसोरनि हामारि मानायनाय भगवाननि हामारि मानायनाय सिनि तिब्रा सरक काहाम करिं तंनांथों ताइ काहाम के तंनांथों कोनो जागा देराना तै ना अखयाना तैसे जतनि सागनो भगवान ताइ इसोर नायख्लायनाय सुबा सुखलाय तंथों सां ताना फायनाय बिहिक साबाय नखौबाय हासारखाय तंखाय माने इसोर हाबारिथों भगवान नायख्लायथों सिनि कल तिब्रा साद भनो जतन खुलुमु ताइ कसार मुया फाय आसुक कौनो सावै आगुम थाका हामबाय।